हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट जिहेतु जानो गोनां दं बेनिनो बर' पार्टनिफ्राय लाबोगासिनो दङ बेखौ नोंथांमोनहा नुगासिनोखा। दा बेयावहाय जोंना मोनसे मोननै थालांनाय दङ बेखौ लानो नागिरदों रावखान्थि पार्टनिफ्राय। जोङो बेनिफ्राय नायदो अब्ला जोङो थाम्बनेलाव नुदों जानांगौ नोंथांमोनहा थाइजा दाजाबदाफोर आरो मोनसेया जाहैबाय जोंना मा बिसुं एबा कम्पाउन्ड। बे बिसुं एबा कम्पाउन्डखौ आं नोंथांमोननि थाखाय अलरेडि लाखांबाय, बेखायनो नोंथांमोनहा बिनायखाय आं होदों बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायदो। बिसुं लिरनाय दंखायो बेजों थांनानै नायबानो जाहैबाय। बेनिफ्राय नैबेयाव नुगोन जोंहा अब्ला थाइजा दाजाबदाफोर। दा थाइजा दाजाबदाफोरखौ जोङो जेब्ला नैबेवहाय एलपि सेक्सनावनो जा इउपि सेक्सनावनो जा खनसे कमन जोङो थाइजा दंमोन, नैबेवहाय बे थाइजाखौ लाखांबाय अलरेडि। बेनिफ्राय बेयावनो थाइजानि बाहागोफोरखौ खोन्थानाय जादोंमोन। बेनिफ्राय जोंना इउपि सेक्सनाव नायदो दाना नैबेवहाय मोनसे बुस्थु दङ, बे जाहैबाय नायदो नै बेयाव दङ जोङो सिगाङाव बेयावबो थाइजा जोङो लाखांबाय नैबे थाइजाखौ। बेनिफ्राय दा थाइजानि बाहागोफोरा बेयावनो हाबफाबाय। बेनिफ्राय जों दा लागोना खालि अब्ला थाइजानि बाहागोफोरखौ नांला, बेयो हाबफाखानाय बेखौ नायबानो नुसिगोन नैबे थाइजा दाजाबदाफोर दङ। मानोना थाइजा दाजाबदाफोरानो गुवारखा, बेखायनो थाइजा दाजाबदाफोर दंबावो आरो। बेनिफ्रायथ' गैलायानो, जोबजोब्बायानो। नैबेवहाय मोनसे दा बावैसो भिडिअ फैनो हागौ एसे उनावहाय। दा बे मोनसेल'सै। दा बेनिफ्राय माने जोंना अब्ला मोननैबो पार्टनिफ्राय रावखान्थिया जोब्बायानो जानोसै। दानिया फैदो अब्ला जोङो थाइजा दाजाबदाफोरखौ नायना लानि। दा थाइजानि दाजाबदाफोरखौ नायनि। थाइजानि दाजाबदाया मा जोङो मोननै रोखोमाव नुयो होन्दों। मोनसेया जाहैबाय थाइजा सोदोब माने भार्बजों सिगाङाव नङाबा उनाव दाजाबनानै प्रिफिक्स नङाबा साफिक्स सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा दाजाबनानै मोनफा थाइजा सोदोब दानाय। आरो मोनसेखौ जों मोनगोन होन्दों, नैबेयावहाय जोङो होदों बाहाय मा थाइजा सोदोबजों थाइजा सोदोब दाजाबनानै मोनफा गेदेर थाइजा सोदोब दानाय। थाइजाजों थाइजा माने भार्बजों भार्ब जागोन। भार्बजों भार्बनो मोनथाम मोनब्रै दाजाबदांनोबो हागौ। आरो मोनसेया जाहैबाय मा भार्बजों दाजाबदा सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा मोननै दाजाबनाय। बे मोननै बाहागोआव जों मोननो हागौ। बेखौ नायदो दाना फार्स्टआव जों अब्ला नुगोन सिगांनिफ्राय लानि। जोङो गिबियाव लागोन नोंथांमोना बाहाय नुदों मा नैबे थाइजाजों सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा दाजाबनानै दानायफोर आरो बिनिनो दाजाबदाफोरा मा बेखौ नैबे पार्टजों जोङो नुलांगोन आरो गाहायजों। दानिया अब्ला नायदो सिगां दाजाबदा दाजाबनानै। दा थाइजानि सिगां दाजाबदाफोरा मा होननानै सोङोबा नैबेफोर जालांजोबगोन गासिबो सिगां दाजाबदा होदों, बेखायनो बेखौ नायदो जेरैजाय नै दा जाया भार्ब, थाइजाया ओमफ्राय दाया सिगां दाजाबदा। होमबा मा जाबाय सिगां दाजाबदाजों थाइजाजों दाजाबाय दाजा जाबाय होनदों नै दाजा। थिग बिदिनो नङै दिन्थिनायाव बाहायग्रा बे दाजाबदाया। बेनिफ्राय दा माव बिलाय नै मावा थाइजा दाया दाजाबदा। थिग बिदिनो फुसुं फुआ सिगां दाजाबदाजोब, बिसोरो सिगां दाजाबदाजोब, ओमफ्राय बेजों दाजाबफानाय गासिबो थाइजाजोब। फुसुं बे। बेनिफ्राय ओमफ्राय दाना मा दंबावो नाय फुथु बे। बेनिफ्राय दङ मोनसे फोलाव फोजोब बे। फबो दङ नै फआबो सिगां दाजाबदा थाइजानि सिगां दाजाबदा। फसं फज फा दङ फाहाम फाहाय बेफोर। बेनिफ्राय दंबावो नै फेसेब फेसेव बिदिनो गोबां ओंखारलांबाय थागोन आरो मोननै बिदिन्थि होदों। फिसि फिदिं बि दाजाबदा बिसि बिलिर बे। बेखेव सोगाब सोमाव ज' दाजाबबा सोमाव। सिगि सिफाय बे हजों हगार बेबायदि आरो जोंना सिगां दाजाबदाफोरा। अब्ला बेफोरनो थाइजानि सिगां दाजाबदाफोर। बेखौनो उल्थां फाल्थां गुबुन सिदोबाव बाहायनानै थाइजा सोदोब बाफिननाय जायो होनदों। दानिया उन दाजाबदाजों नायसै। उन दाजाबदाफोरा जाहैबाय नैबे होनो उन दाजाबदानि दिन्थिसिनखौ नोंथांमोना नुखायो। सोदोबनि सिगांजों मा बोयो सिन बोयो एबा हाइफेन होयो। दा बेयाव नायदो जों नुबाय अब्ला दङ। आयानो जाहैबाय जोंना मा महरनि बादियै हांखोनि नेम बादियै मालाबा वा जाहैगोन। बुआ नारा फैया बेबायदि नङै दिन्थिग्रा बे। ओमफ्राय नै दाना थाइजानि दा थांदो फैदो बिदि। दों दङ नै जादों सोंदों बाय दङ नै जाबाय थांबाय थांफा फैफा बेबायदि। जाथार गाथार बेबायदि आरो। दा अब्ला बेफोरो थाइजा सोदोबनि सिगां आरो उन दाजाबनानै बानायनाय
थाइजा जाफैबाय बा सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा थाइजानि मोनबाय। दानिया जोंना गुबै मोनसे बाथ्राया जाहैबाय नैबे मा नैथियाव फैबाय सेकेन्ड नाम्बाराव थाइजा सोदोबानो दाजाबदा हरै मोनफा मोनफा सोदोबजों दाजाबलांनानै गेदेर सोदोब दानाय खान्थि होनो। दा बिनिनो बेवहाय जोङो नुगोन गासिबो माने नङाबाबो बांसिन थाइजाफोरानो बेबायदि दाजाबलांफाजानो हागौ होनदों। जेरै जाय बिदिन्थि होदों मोनसे नाय जाबाबो मोनसे थाइजाखा जाबनानै दोननाय जाबथुम जाबथा बे जाबखो बेबायदि थिग बिदिनो जायाबोखा जाब जाजाब नै मोननै थाइजा जाफैबाय। फैजाब फैयाबो थाइजा जाबाबो थाइजा बेबायदि आरो जाजाब फैजाब गाजाब बेफोरबायदि गासिबो। फैया जेरै बाहाय फै दं नै थांफै थाङाबो थाइजा फैयाबो फैजा। मावफै मावाबो थाइजा फैयाबो थाइजा मावफै बिदि। लां जालां मावलां फ्राय बुफाय फाय बेयो फाय बुफाय जोफाय नारफाय बेबायदि। ग्लि सेरग्लि गाग्लि बुग्लि बेबायदि जागोन आरो। थिग बिदिनो नैबे माखासेयाव आङो बांसिन थाइजाफोरानो दाजाबदाखायो आं खिन्थादों ओंखायनो नायदो बाहाय मावफैथारखा नै गासिबो थाइजायानो जाजोबो नै मावाबो थाइजा फैयाबो थाराबो खाया जाहैबाय दाजाबदा साफिक्स जाहैबाय उन दाजाबदा मावफैथारखा नै मोनफा सोदोबावनो गोबां थाइजा हाबनानै दङ। दा मावफैथारखा एखेखौनो नङै दिन्थिजाजोबा सिगाङाव नङै दिन्थिग्रा दाजाबदा बाहायजाबाय जेरैजाय नै दा बेनिफ्राय मावफैथार बे मोनथामबो दा थाइजायानोखा बेनिफ्राय जाजोबलां बेयावबो जाजोबा मोननैबो थाइजा लाङाबो थाइजा मोनथामबो थाइजा जानानै दङ जाजोबलां बेनिफ्राय जालांजोबथारबाय नै जालांजोबथार बे मोनब्रैयाबो थाइजाजोब बेनिफ्राय बाया दाजाबदा उन दाजाबदा जालांजोबथारबाय दा जालांजोबथार नैबेयावबो मा जाफैबाय दाया सिगां दाजाबदा जालांजोबथार बियो थाइजा जाजोब्बाय। दा बेबायदिनो जोंना होमबा मा मोनफा थाइजाजों गुबुन गुबुन थाइजा सोदोब दाजाबनानै गिदिरथार थाइजा सोदोब बानायनोबो हागौ होनदों। दा बेखिनिखौनो नोंथांमोनजों बाहाय सेयार खालामदोंमोन। अब्ला जोङो नुनो मोनबाय थाइजानि दाजाबदाफोरा माबादि आरो मा महर लानो हागौ होनदों। थाइजा दाजाबदा होननानै बुङोबा थाइजानि दाजाबदा होनबा नैबे सिगां दाजाबदा उन दाजाबदा सिगांनि आरो थाइजाजों थाइजा दाजाबदा होनबा बेबायदिनो गोबां सोदोब माने जोबनो गैया। आं बिदिन्थिखौ ओंखायनो गासिबो होजोबनो हायाखै बा होजोबाखै गासिबो होननो हानाय होननायानो नंखाया गासिबो सोदोबानो बेबायदि जालांजोबखायो थाइजा सोदोबानो। दा बेखायनो नोंथांमोनजों बेखौनो सेयार खालामदों जाहाथे बुजि मोनबायबा रोंसिगोन आरो हासिगोन आनजादाव जुदि सोंबाय बायोबा माबायाव एग्जामाव। दा अब्ला नेक्स्ट भिडिअ फैगोन जोंना नैबेयाव मोनसे दङ जोंनिया बाथ्रा फांथे थालांदों। बाथ्रा फांथे नैबे बाथ्रा फांथेखौ लागोन आरो बाथ्रा फान्दाय बाथ्राफ्राव थांजोबखाबाय फंसे सोदोब फोरमाय बाथ्रा दानायाव थांजोब्बाय बाथ्रा फांथेल'सै। बाथ्रा दानायखौथ' हाखागोन ओंखायनो आं लानाय जायाखै बाथ्रा दानायखौ नांलायला। जायखिजाया बाथ्रा दानाया जोंना आबुं ओंथि दिन्थिबानो जाबाय गोरलै गलाय बा सिम्पोल कमप्लेक्स कम्पाउन्ड एनि सेन्टेन्स जाबानो जायो। सोंनायबो जानो हागौ एक्सक्लेमेटरि बा सानबोलावरि एक्सक्लेमेसनबो जानो हागौ जायखिजाया बाथ्रायानो बाथ्राखा जेरै कारेक्ट जाजोबगोन। दा बेखायनो बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।